हेलो लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान भिडिअ फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बरायहरबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजां दं जोंहाबो मोजां दं आरोना लोगोफोर ओमफ्राय नै दिनै आङो एसे भिडिअ लानो सानो आरोना लोगोफोर जोंहा एबार बोसोरनि गयखौ फाननाय जाबाय आरोना लोगोफोर आस्कायैनो बिफाङैनो हगारबाय ओमफ्राय नै हानफैदों आरोना लोगोफोर बेखौनो आं नोंथांमोननो एसे शेयार खालामसै सोर सोरहा गय फानखो सोर सोरहा फानाखै ओमफ्राय दाथ' केजि हिसाब 40नि बारा थांगासिनो जाहैदों जोंहा दाख्लै खनसे फानहैदोंमोन गोमोन गोमोनखौ हाननानै ओमफ्राय बेयाव 40 थाखा मोनदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नै दा थाइनै बारा जाबावबाय होनदों दिनै बाजाराव ओमफ्राय जोंहा बिफाङैसो हगारदों आरोना लस जाखो नामा ओमफ्राय नायदो लोगोफोर बेसे ओंखारदों बिफाङा हानगासिनो आरोना नायदो खिथादोंसो माखौ ना खेबदों नोङो नैबे बै माबानि आरोना लोगोफोर बेलेग बारिनि ओमफ्राय हेल' हानखांबाय आरोना लोगोफोर बस्थायाव खानानै सोगासिनो ओरै जिं जिंनि आरो नै लोगोफोर ओरै जिं हा ओरैजाय बस्था मोनथाम ओइ खरानिखौ हानबाय ओइनिखौ हानबाय नायदो लोगोफोर आङो ओंख्रि संनो नागिरदों नै खुदुना बुथुवा लागाय मोन्देर आरो नै मैथाजों बे सयाबिनजों बाथोन खालामगोन आङो ओमफ्राय सयाबिनखौ खौसे बाथोन खालामसै आरोना लोगोफोर नै ओरै सयाबिनखौ एवनानै लाबाय आङो खावसे मैथायाव होगोन आङो खावसे ओरैनो बाथोन एवगोन आरोना ओमफ्राय नै ओरैजाय बुथुवा भाजा अरखौ फिसा खालामनानै दोनथ'बाय आङो लोगोफोर आं बै गय हाननायखौ नायहैनो आरोना हानखांजोब्बाय बिसोरो रोगानानै लांखांजोब्बाय फैसे ना सब फैसे भिडिअ बानायसै बहुत ওলাইছে বা হা 2 কুইন্টালের বেশি হইতো হ্যাঁ 80 কেজি ধর 80 মোটামুটি 75 মান হবে আরে এটা বেলেগৰ কিনি আনছে লাভ হ'ব না তথাপিও লাভ আহিব লাভ মানে কি বাৰু সালা লাভ কিন্তু বেলেগৰ তাহলে তো সবে ওলাই আহে না ইমান মানে লাভ আমরা দি কিনে আমি পারি কিনে ইয়াক দি কিনে আমিও বহুত ভালো আছে না তামলটো তিনজনে ঘৰত কাটি আছে নাইদে लोगोफोर नै মানে ঘৰত খালি কৰি আছো बस्था मोननै गोलाव गोलाव ओंखारबाय आरो नै मोननै बारिनि आरोना लोगोफोर बैयाव एसे दंमोन बारि गोजामाव ओमफ्राय नैबे न'नि এটা কি পান্ডু লব যা লয়া যা আমার টুকা হই না খায়ে এ ফিরফিলি মাতিছে নাকি ফিরফিলি মানে বাইদো ইয়াতে থৈ যাম কি আমি আগত আম কৰিম আৰু তাপন পাৰি কিনে একেবাৰে দে দে ইয়াতে থৈ যাম ডাবল ডাবল যাব না ডাবল ডাবল ভাড়ি লাগব না আৰু দে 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 একবাৰ লৈ যাম না অসুবিধা হ'ব কিবা নাই কি অসুবিধা হ'ব লাগে ইউটিউব চেনেল আছে মোৰ এইটো আৰু ফেসবুকতো দে লব লব তাৰ কাৰণে অলপ ভিডিঅ' বনালো দেখিলে কৰিবি আৰু না लोगोफोर माबा 35 टाका करि बिदोंमोन आरो दाइसो केजि हिसाब ओमफ्राय केजि हिसाब हरासै जोंहा ओमफ्राय सुक्ति माने बिफाङैनो डाइरेक्ट आस्कायैनो 7500नि हरदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबे फांब्रै ओरैजाय फांब्रैखौ न'आव लाखिबाय ओमफ्राय इयाव जेनेबा 15 दाल 16 दालसो फिथाइ दंमोन आरोना लोगोफोर गासिबो थाइजोबाखै नालाय बिफाङा 16 दाल फिथाइ दंमोन ओमफ्राय बैनियाव 12 दालमोन आरोना बै मोनसे बारियाव 12 दाल फिथाइ दंमोन आरो लोगोफोर मोननैजों 7500 होबाय आरोना एसे गावसोर लाब थाहैसिगोन एसे बुरजायैनो ओंखारदों गया गावसोरथ' लाबा थाखा नांखासिगोन लोगोफोर माबा लानाय नालाय जाबाय बिफा फैबासो फाननो होननानै दोनबाय हादोंमोन ओमफ्राय नाथाय एकदम बिसोरो नागिरनानै फैबाय गय नुनायखाय ओमफ्राय बिफानि नाम्बारखौ लानानै रायलायहरनानै ओमफ्राय गाहरबाय आरोना बन्द'बस्त खाहरनानै बे हरखादो होननानै गावजों बिफाजों रायलायनानै बन्द'बस्त खाहरनानै हरनाय जाबाय Yo. र' नायदो लोगोफोर मोनखांजोब्बाय जानोसैलाय सयाबिन बाथोन गिलिबो लांबाय मानो मैद्रु जानो बायोब्रा नोंसोरलाय हाबाबफोर मैद्रुआसो माबा थान्दा खालामो देहाखौ
मैथा सयाबिन लोगोफोर नै मैथा सयाबिन बाथोन रोजोबदों। दैखौ एसेल' सोला आंनो ओमफ्राय सयाबिनखौ दाहोहो मैथा माबाखौल' हो मैथा बिगाब दे माबोरै मैथा बिगाब माबा बिगाब बासिनो जाबाय लोगोफोरनि बे दालि मैयानि दालिमोन आरोना ओमफ्राय फुदुंबाय आङो सोर जायो सोर जाया दा जाबाय लोगोफोर नै दिनैनि ओंख्रिया बेनो जानोसैलाय जोंहा लोगोफोर।